Allah na gitu nih. Doa close sini. Kita nemu. Lagi soal kita. Tongor deh. Sangkolan tongol. Ya tongko. Saksa tongko biasa lah itu. Next. Asta tadi. Kani kerom dek kesaran. Kesaran. Kerom dek. Udah kerom dek. Tetap seperti itu. Aman bela. Bela. Ini ya keluar Joy. Resna. Resna na. Rajendra. Nora mudanti lidah tak lagi. Usang polisari nuk khor malia. Nuk jemput lagi. Kami kai? Egoria. Egoria. Tini tam ke family ora? Komon na talang na phatai ko semua kesang mani na. Bahai ma tong kesang ma jar gori kutu bane. Yo kere kai ko talang na phatai kesang. Khata. Amna pak khatai ko. Anda. Egoria. Mungkai? An mungda. Chandrapati. Tor tini or tam mang khabat tam ke family ora? Iko komolong me baget phaja mata. Bahai ma tong komolong. Kaceta ko paisin kesang ma ba pakha kustong ta. Ham jaga. Belai hambai. Tini Sankhala industry wo. Sini party IPFT senior division committee by Jugalijak.
जों आरो कायसा कम्बल डिस्ट्रिबिउसननि प्रग्राम खायथारनानै थांदोंगो बिशेष करे जों हामबायनाय चिनि बरम गोनां मिनिस्टार शुक्ला सर नुवातियानो बिनि चुबांबायनो जों तिनि अजागा 100 जना हाय बरकनो गोसांमानि जरावो जों जतन साइमानो गोसांमानि जरा तो तंथंनि जरानो हायफानो जरा गरै बररंनि हिंगायतो जेकुनु जरावनो तंथक्रि हायसि बनि बागै गोसांमानि जरावो बावनो किछा साफानो दा जों हेल्प खालामनो हनै वानसुगलायै चिनि मन्त्रि बाय सालायै जों अजागा तिनि 100 जना हाय बरकनो जों कम्बल बागनानि थांगिदों बोजागाबो अब हंकाय तमाकारिक सिमना अबकाय सिमना इंडस्ट्री हिनबनो सानखला बिसि अजागानो जों तिनि कम्बल बागमानि प्रग्राम नाय ते सिमनानि जे एरियान बादे तै आलखा जागा बुदारना वानसु जतो थांनाय तो जों तमाकारि ओरिखा आरो प्राय 100 नि ओरिखा अजागाव कुनु बमा हाय पार्टी जों हाय वानसु गया जरा सुग गया बजेसे पार्टी फां खालाय तंथुन बनि बागै जों आमा हाय बरनो रेनानै वानसु लायो जों तिनो प्राय 100 जना हायनो तिनोबो जों सिलेक्शन खालाय रेनानै बागै नायतं लायताबो 100 जना जे तमनो आमसानि जे गरि रंनि बागै तै काबार दांगमनो 100 जना रंनि आबो जों बो तिनि जतो साबिसेन जतो न रिमनानि मतो सिन थानि मास खमदा रिमालिया हायबानो जों वानसुक जाक नेक्स्ट अ मासनि बिसिङनो नेक्स्ट रगताय लास्ट दिगे रगतायसा जे मानसाक रेनानि बागै चुबानानि बागै जों साइतो गइतो